Mà cho nó có đột phá. la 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 बे संसाराव आंनि जिउआ बिरबायदो हानि देहाया हाद्रिजों गेलेनानै माबोला थांगोन अरुणा दिनैथ' सानडे लोगोफोर ओरैनो दङ एकदमबारे जिरायनानै दङ आरोना दखानावहाय आङो खैला मैलायावनो आगां फागां हारसिं जिबन मा खालामनो दङ खैला मैलायाव फैदो दे लोगोफोर खोन्थादो Bumse kasi junimo sarutto jugi menawe Bumse kasi junimo sarutto jugi menawe सानै लाइक खालामबाय लाइक खालामलां ओमफ्राय जायफ्रा फैदों साबस्क्राइबबो खालामलां आरोना अननानै लोगोफोर नायनानै ओरैनो दाथां जायफ्रा गोदानै फैदों आंनि लाइभआव जास्ट नोंथांमोना दिनै सानडे जों बाहेरायाव ओंखारनो हायाखै दिनै इउटुबाव बारा
निउसफोरखौ नुनाय नङा आरो जोंनियाव। दा बेलासियाव दाबसे जायगायाव ओंखारनो नागिरदों, सासे लोगो लिंहरदों। मा खारननि मा भिडिअ लागोनथाय, दा 6टायाव नुगोन, 6टायाव बे दिनैनि भिडिअखौहाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय दिनैनि गेजेरावहाय दाथ' सानदे नालाय जेरावबो ओंखारनाय जायाखै, दा बेलासियाव थांगोन। ओमफ्रायो जायफ्रा नायो ओरैनो थांनो नाङा, माने गावजों गाव अनलायनायनि गेजेरजों साबस्क्राइब खालामनानै गालां। बेबायदिनो नोंथांमोननि अननायनि हेफाजाबजों जोंबो जाहाथे मालाबानि समाव सोरबा निखावरि सुबुंनो बेबायदिनो माइरं मुथिसे एबा बेबायदि अननाय होनो हानाय बायदि आरोना। दा सानो जों गोसोआवहाय बेबायदिनो सोरबा भुगिनानै थानाय मानसिखौहाय अननो सानो, अब्लाबो जों गाव गावनि माबाखाय गैया आरोना। जे आदा लाइभआव होदों दसे, ओमफ्राय दा खैला मैलायावनो दङ आङो। दे फैदो, सोर सोर फैयो फैदो। जोमाव अफिसियेल फंबायनिसिम लाइभ नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय। जोमाव अफिसियेल रोजा रोजा फैदो दे। साब्रै लाइक थुबाय नै, साब्रै। जा गोबां नायदोंमोन, 130 जनसो नायदोंमोन खोमा, थांफिनबाय माखासेया। दा 44 दङ नै लाइभआवहाय। खबरखौनो सोंहरदों, मोजां खबर जोमाव अफिसियेल फंबाय। खबरा बिदिनोसै आंनालाय, माथो होनबावनो। गोदाव सोराव मानि प्रब्लेम एकदमबारे। थाखा फैसा गैया, मा खालामनो, बेरायनोबो हाया, इउटुबावबो साक्सेसफुल जाया, बेबायदिनो जोंसार ब्लग दङलै फंबाय, बेनो गोदाव सोराव। मा लिरखोरा आं बारा बुजिलाय लाङालै। माथो बोरायनोसो नुबाय। बोरायबायलै बोरायबाय। सोर सोर हरखोब्रा कमेन्टफ्रालाय? दे गोबाङै कमेन्ट खालाम दे। सफैबाय दे। दाबो खेबसेबो 1000 जना नायफेरालै आंनि लाइभखौ। 28 जनल'सोलाय नै।
माथो बोरायसो नुबाय आदै माथो बोरायसो नुबाय आदै बोरायखाबायलै दानि बावलै जों एबसु आन्दलननि सिगांनो जोनोम जानाय बोराय नुवा जायोलै एकदमबारे बोराय बारा फंबाय एकदम नै खावलायफ्रानो ओरैबायदि हाबबाय ओमफ्राय दा बोरायखागोन एकदमबारे खावलायफ्रानो नै दानि बाव जों बोरायाला जायो नामा गान्थि गुबुंखायसो बारा बोराय नुबावाखै गान्थि गुबुङालाथ' मा लांखां हद दं जासिगौ ओमफ्राय मालाबानि समाव बिदिनो एसे माबा माबि जानायबो जायो नालाय एकदम एसे खावलायफ्रानो नै हामबाय आरोना एकदमबारे जाय फंबाया बोराय नुदों होननानै बुंहरदों नंगौ बोरायाब्ला मानसिया जेब्लायबो सेंग्रायै थाया बेबायदिनो आरो ओमफ्राय मालाबानि समावहाय एसे सेंग्राबो नुयो होननानै बुङो आरो मानसिफ्रा माने सेंग्रा नुदों होनब्ला एसे गोजोन मोनो बोराय नुदों होनब्लाथ' आरो बोरायानो खासै नालाय बोराय नुदों नालाय नुदों बोरायखौथ' बोराय होनखागोन ओमफ्राय अब्लाबो बेबायदिनोसै आरोना दा बोरायबाय बेनो साथाम गाहाम फिसा खांनायनि खोथा साथाम फिसा खांबाय आंबो बोरायखागोन होमब्लाबो मालाबानि समावहाय एसे सेंग्रा नुयो दा फैदो दे मा खालामगोन मा खालामा हारसिं लाइफआव दं आंलै दसे माबोला थांगोन अरुना एसे इउटुब भिडिअफोरखौ एसे सेयार खालामना होनांगौलै लोगोफोर गावजों गाव सेयारानो खालामथारा आंना एब्र'हाय एसे भिउसआ खम जादों लाखा बेफोर स्थिरा गारजा गुबुननि मा गारजा गुबुननि नामा आदा गिर्जा गुबुन नुमा आदा नुमा
सोरखौ नेबावखो नों है डिस्टार्बलै लाइट होनायाव फन हरलायबाय नै सासे सिख्लाया डिस्टार्ब खालामबाय थायो थगायो फन बुलायबाय नै लाइट होनायाव र' दै लोगोफोर आं फन हमग्रोनि दै